चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आरो काजलगाव आन्चलिक बर' फरायसा आफादनि जानाखि 19थि बोसोरसालिया कन्वेन्सन डेलिगेट कन्वेन्सन बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो बिबान होजादों। आङो जाबाय लसन चन्द्र बसुमतारी चेयारमेन आरसिनि आरो नैबे आदैया जाहैबाय मनरन्जन ब्रह्म बिथाङा भाइस चेयारमेन आरो नैबे आदैया सन्तोष मुसाहारि बिथाङा जाबाय बे खुंफुं आफादनि थारमाने लेङाइ लेंथुमगिरि। दा जोङो बिबान मोननाय लोगो लोगोनो जोङो बे फरायसा आफादनि जानाखि डेलिगेट कन्वेन्सन बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो माने नारा नाथा नाजाथाबगासिनो दङ आरो जोङो बे ओनसोलनि जोंनि एन्टायार माने चिरां जिल्लानि थारमाने साउदार्न पार्टनि जानाखि रायजो राजाफोर जा बिथांमोनखौ जोङो जाय जेरै हागौ हेफाजाब होनो थाखाय खावलायदों आरो बेबायदिनो बिथांमोनाबो जोंखौ मदद होनो थाखाय आवगायबोदों आरो बेखौनो जोङो आसा लादों बे 19थि डेलिगेट कन्वेन्सन चिरां डिस्ट्रिक्ट आरो काजलगाव आन्चलिकनि कन्वेन्सनखौ जोङो गाहामै खुंफुंनो हागोन बेखौ जों आसा खालामो। आरो माबायदि जानानै दं दासिमाव खामानियाथ' जोङो पेन्डेल बा माबानि डायासनि बा गेटनि खामानिया फ्राय 90% आवगायबाय होनजायो। दा जोङो फाइनान्सियेल मेटाराव एसे माने उइक जानानै दं। दासिम जोङो जोंखौ मोजां मोनग्रा बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा जाथिखौ मोजां मोनग्रा बा जाथिनि इसुखौ मोजां मोनग्रा जोंनि जानाखि बर' हारि आरो गुबुन हारिनि माने जायफोर बिजनेसमेन बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों आरो बेखायनो आङो बिथांमोनखौ आरसिनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावनो सानो। आसा खालामो जायफोरा माने दिनैसिम खोथा होनानै दं बिथांमोना बे कनफारेन्सखौ खुंफुंनायनि थाखाय बे खालि मेयार मोनसे कनफारेन्सनि माबाल' बाथ्राल' गैया बेवहाय जोंनि हारिनि इसुजों जाथिनि सेन्टिमेन्टजों बेवहाय नांथाबनानै दङ। जाथिनि थैनाय थांनायनि समाजनि दावगानाय फासयनायनि खोथा दङ आरो बेयाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादानो जोंनि बे बिटिआर हालामनि बा जोंनि बर' हारिनि गासै माने थैनाय थांनायनि बाथ्राखौ सिन्था खालामनानै सिगांनिफ्रायनो दिनैसिमबो हाबा मावबोगासिनो दं आरो बेखायनो बे खार'नावनो जोंखौ मदद होग्रा बिथांमोना हयथ' आवगायबोदों आरो बिदिनो आवगायबोनांगोन आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरो। नोंथांमोना जे बिबान होजाबाय रायजो राजाफोरखौ जेला हाबाफारि 5, 6, 7 जानुवारियाव जानो गोनां माबायदि बाहागो लाजानो लुबैदों मा हांख्रायनो लुबैदों? बिबान होजाबाय रायजो राजाफोरखौ जेला हाबाफारि 5, 6, 7 जानुवारियाव जानो गोनां माबायदि बाहागो लाजानो लुबैदों मा हांख्रायनो लुबैदों? जोङो जिहेथु हाबाफारिखौ थामथिमै खुंफुंनो थाखाय माने आखायाव लाबायब्ला जों आरसियाथ' बेखौ खुंफुंनायनि दायित्वखौ जों मावगोन, नाथाय बेखौ जाफुंहोनायाथ' ओनसोलनि रायजो राजानिबो खोथा थाबाय, जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफोरनि खोथा थाबाय बा समाजनि दिथागिरि बिथांमोननिबो दायित्व थाबाय। बेखायनो जोङो बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बे कन्भेन्सनखौ जाहाथे मोजाङै मोजां जाफुंहोनायाव हेफाजाब होयो आरो जोङो रिकुवेस्टबो खालामदों। जोङो जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि थामोनथानि थाखाय जेब्ला सोमावसारदोंमोन जुजिदोंमोन बे समावहाय जेरैहाय लैहोर लैहोर बाहागो लादोंमोन, बायदि रोखोमनि हेफाजाब होदों, रांजों सोरबाया मदद होदों, सोरबाया देहायारि हाबाजों हेफाजाब होदों। दा थिग बिदिनो जोंबो नैबे दानि जानाखि 19थि खेबनि जानाखि चिरां डिस्ट्रिक्ट आरो काजलगाव आन्चलिकनि जानाखि कन्भेन्सन डेलिगेट कन्भेन्सन बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय एन्टायार बे ओनसोलनि ग्रेटार बे बाङालदबा ओनसोलनि बाङालदबा ग्रेटार ओनसोल होनबा थारमाने बेयाव एडजासेन्ट जायफोर गामि दं बाङालदबा, सामथाइबारि, गेदेरगाव, थुरिबारि, दद्रागुरि, सालगुरि, ओरैहाय थिलाफारा, दा बेफोर नांथाबनानै थानाय बाङालदबाजों सिथाबनानै थानाय बे गामिफोरखौ जोङो नैबे कन्भेन्सनाव माने माबा होनो थाखाय सार्भिस होनो थाखाय हेफाजाब होनो जोंखौ देहाखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो खावलायदों। बेबायदिनो जोङो गामि गामि हाबजोब्बाय आरो बेबायदिनो रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों बा खोथा होदों। बेखायनो जों आसाबादि जे
बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो बे चिरां जिल्लानि जानाखि 19 डेलिगेट कनभेनसन आरो काजलगाव आनसलिकनि जानाखि कनभेनसन बेखौ जोङो रायजो राजानि मददजोंनो खुंफुंनो हागोन होननानै जोङो जोबोद आसाबादि।